मोनसे जगेश लाबाय जगेशआ लिउदिफोर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनो सोर रानना हरदों बेखौ जगेशआ मेम्बार नङा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ खोनानो मोनदों बै गोरों आफादनि मानसिफोरा इलेक्शन समाव पार्टीनि जानानै लिडारनि खिबु उन उन गिदिंफाग्राफोरा थाम्फै होफाग्राफोरा दिनै फस्थायदों होननानै बिथांमोननिसिम आंनिफ्राय फंनैसो बिबुंथि एक्चुअली पार्टीआव बयबो थायो नङा होमबा खालि सोरबा गिदिंफायो आरो सोरबाया गिदिंफाया दिनैनि नैबे भिडिअआ बै गिदिंफाग्राफोरनि सायावसो दै अडिअ कल रेकर्डनि गेजेरजों बै गिदिंफाग्राफोरा दिनै फस्थायनायखौ नुनो मोनदों दा आं बेखौसो बुंगोन जे नोंथांमोना जायखि पार्टीआवनो थाया मानो पार्टीआव दं होननानै जों लिडार दं होननानै सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव बांद्राय गरम दा देखाय बांद्राय दुगा दा देखाय दिनैनि दिनाव इलेक्शन समाव जों बर' गामिफोराव नुनो मोनो जे जौ सेरेब अमा बुथारना जाहोनाय नाथाय गुबुन जाथिनि गामिफोराव नुनो मोनगोन जे लामा दालांनि एग्रिमेन्ट खालामनाय थ' जों बर'फोरखौ ओरैनो मोनथिखायो जे फैसा 500 बेदर दरनै सेरेब कासे होब्लानो थगायनो हायो होननानै आरो जों बर'फोरनियाव मोनसे गाज्रि हेबिट दं बे हेबिटआ गोदोनि आबै आबौ आजै आजौनिफ्रायनो फैनाय ना दानि जेनेरेशननि बेखौ आं मोनथिया सोरबा लिडारा जुदि हटेलाव ओंखाम बोथिसे जाहोयोब्ला बेदर दरनैसो जाहोयोब्ला लाल क्वार्टारनि दाम होनानै दिनै आमखाखौ ओरै थोरै खालामनांगौ दांख्लायथारनांगौ होनोब्लानो होख्लायथारनांगौ होननाय बे मोनसे हेबिटआ जों बर'फोरनियाव दं फाय आं बेखौसो बुंगोन जे ओंखाम बोथिसे बेदर दरनैसो लाल क्वार्टारनि थाखाय सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव आखायाव थांगोन टकन लानानै माब्लाबाबो बुलायनो दा ओंखारफाय बेखौ आं बुङाखै जे पार्टीआव थानाङा होनना थानांगौ पार्टीआवबो था आजिखालि पार्टीआव थायाब्ला सरकारनि जेबो बुस्थुखौनो मोना नङा होमबा पार्टीआव थायोब्लाबो माब्लाबाबो थांगोन टकन दा हमफाय जेब्ला नोंथाङा खैफोदाव गोग्लैगोन अब्ला बै समाव आं आमुक पार्टीनिमोन आं तामुक पार्टीनिमोन होनब्लाबो बै समाव नोंथांखौ रावबो सिनायनाय नङा फाय निस्सय जाथाया जा दिना जागोन बे दिना सानसेल' नोंथांखौ लिडारफोरा नायफैगोन थाइसे थाइनै सहाय होफैगोन बे थाइसे थाइनै आजिखालि मायाव थैयो मा मोनो जेबो मोना इलेक्शना जोबनानै थांगोन देरहाखांनायनि उनाव नोंथाङा सोरमोन सहाय बिनो थाङोब्लाबो नोंथांखौ बै दिना सिनायनाय नङा सोरमोनसो बुंजागोन बेनि उनाव नोंथांनि हा हु बारि बागान गासैबो धोन सम्पथिया नोंथांनि बेमार नायनायावनो धंस जानो हागौ बेनिखायनो आं बुंदों नोंथांमोना माब्लाबाबो सोरबा लिडारनि थुनज्लायनायाव बेफोरबायदि बांद्राय दुगा दा देखाय रावजोंबो बुलाय सुलाय दा खालाम पार्टीआव दं होननानै दम दा देखाय पार्टीआव दं सिरियै थाबाय था रावजोंबो बुलाय सुलाय दा खालाम दिनैहाय इलेक्शन समाव लिडारफोरनि खिबु उन उन थाम्फै होग्राफोरा फस्थायगासिनो दं मोननांगौ समाव लाखमा जागासिनो दं नोंथांमोना नैबे अडिअ कल रेकर्डखौ फुल क्लियारै खोनासंलां अब्लानो बुजिनो मोनखागोन हेल' फंबाय आं नै गामियाव दं ओमफ्राय बे फर्मा मा सिस्टेमाव सफैयालै फर्मा गैयालै 6थाल'मोन माबानावसो दाखालिनो फिथा खालामना हरथारदों नोंखौ सोरनाव हा सोरनाव बे जोंनिफ्रायनो हरबाय चेयारमेन माबानिफ्राय माथो इउथ सिस्टेमाव सफैदों फर्मा है इउथ दङलै मा सिस्टेमाव सफैबाय प्राइमारि इउथ चेयारमेन प्राइमारियावसो फैदों प्राइमारि माबासो चेयारमेनफ्रावसो फैदों ओमफ्राय चेयारमेना माथो मिन्थियासो होनलाबायदों मैयालाय बेबायदि पाब्लिक प्लेसाव नों बेखौ मा खालामनो हायो पाब्लिक प्लेसावथ' बुंनो हाया बे खोथाखौ जोंबो बरना मोना जों सिगाङावथ' स्रोदनो खोन्थानो हायोमोन ना इउथ सिस्टेमै बेखौथ' एक्सुवेलि डिक्लेयार खालामखादों बेखार सेंग्राफोरनि थाखाय होननानैसो ना नोङो हाजोबासैना बेबो हाजोबासै दे जोंथ' जेनेबा इलेक्सनाव खाथिनाय हिसाबै जोंथ' मोननांगौना बेखौ थाइसेबाबो दालाय बिदि मासोलै दे उनफ्राव माबादो हो उनफ्राव नङालै नैबेखौनो फाइनाल खालामगोर मा जायो बे गैलाना दिनै 5 तारिखआव जादों बे सारे फाइ दे बेखौ नों साबमिट खालामबाय अब्लाबोथ' एमाउन्टआ दाबो फैयाखैना मबे एमाउन्टखौ बे हरनायनि एमाउन्टआ दाबो सफैयाखैना ना सफैखांबाय एमाउन्टआ सफैयाखैब्रा होमबालाय माथो जायहा बुस्थुखौ नोङो डकुमेन्टस होनानै माबाबाय बेखौ सोरनिफ्रायबो नों
माबानो हागोन नामा बेखौ मारा हागोन नामा सोरनिफ्राय डकुमेन्ट होनाहरखो सोर मानसिखौ नांगोन ना जोंनो बे देखायनांगोन ना नोङो सोरबा सासेया नोङो सोरनि नामाव हरखो बेखौबो नांगोन ना जोंनो नेक्स्टआव जेन बिसोर मोना बिसोर मोनखाला आरो बिसोरनो नामखौ नांगोन ना दा नामखौ डिक्लेयार खालामना हो सोरनो होखो बेफोरखौ नों नांबावगौब्रा मा होनबावनो ओइ आदा बिदि नङालै खोनाबाय बयबो खस्थ' खालामलायदों आंबो खालामदों नोंबो खालामदों खोनाबाय बे माबाग्रोसो बै सनजितमोनजों रायज्लायाखै सनजितमोनजों आं रायज्लायाखै बिसोरबो रायज्लायदो मिथिबाय आं रायज्लायाखै बिसोरजों नोंथ' खोन्थाहरनो हायोमोन ना इउथ हिसाबै फैनाय बे बुस्थुआ बे सनजितमोनजों रायज्लायदे सनजितमोनजों मा रायज्लायनानै दाखालिनो सोंहरदोंमोन ना नोंथ' आं मिन्थियासो होनहरदों बे समाव गैखायामोन ना मा 5 थारिखआवनो फैनाय 5 थारिख ना 9 थारिख 9 थारिखआनोथ' नोंनाव दाखालि 18 थारिखआव सोंहरदों है नङा नोङो माथि टाइलखौ नायबानो जाबाय आं नोंनाव माला फन हरा नङालै माबाखौ होनदां बेखौ है बे समाव सोङाखै नोङो सोङाखै माथो सफैनाय सानथाम उनाव सोंदों नोंनाव बेसेबां समाव सोङाखै दालां सोङाखै माथोब्रा खमसे खमथ' नों जोंनि गामियाव गांसे हरनो हायोमोन आंनाव फैयाखैलै बियो आंनाव फैयाखै सोरनि आखायाव फैया बियो माबा माहायसो फैदों बे बिसटिसिसो फैदों बियो बिराद थगायलै नोंसोर आयु थैथों बे थगायालै थगायोबा नोंसोरखौ माबा माबि खामानिखौ खोन्थाहरो नामा आङो सोरनि नामाव सोदों सोआखै जिखुनु जाया जोंनि गामियावबोथ' सासे ना सासे मोननांगोन ना बेलाय बिसोर उनाव जागोन दानो फन 6ता सफैबाय बे मानो खबर होआसै नोंथ' हरनो हाथारोमोन ना आयु थोद माबायदि मानसि नोङो आंनि आखायाव गैयामोनना बियो आंनि आखायाव गैयाना बियो चेयारमेनाबो होनो आं मिथिया प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया सेक्रेटारियाबो होनो आं मिथिया आरो इउथ प्रेसिडेन्टआबो होनो आं मिथिया होमबा सोरनि आखायाव सफैखो दाखालिलाय माबादों आं नोंसोरनो सोलाजोबना होलायबाय थोद बेलाय अबेलै हा बेफोरबायदि माबागोन ना उनफ्राव जागोनलाय ना खनसेनो बयनोबो फोलोमजोबनो हायाना है जाया बेफोरो थोद फालानो फर्मजों सफैनाय मोनसे सुबिदा बियो बिदि सुबिदाथ' बयबो लुगैयोब्रा जों बादिनो होनायनि थाखायनो नोंसोर थैयाना प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफ्रा ना जों नोंसोरखौनो हेल्प खालामाखै ना नोंसोर ओंखारफायाखै दे फैग्रोथोंसै दे फैग्रोथोंसै मानि बे फैसा हाबबा नांगोनथ' फाग्ला नों मालाय नों बख'बा नों हरगोन आंनि नामाव सोना हो साबेसे मानसिनो राननांगौ सोजोबगोन आं हरजोबगोन आं मिनिनाय खोथा नङा आंनि नामाव सो साबेसे मानसिनो नांगौ रानजोबगोन आं थाइसेबा मोन्थों जों खस्थ' मोनफानाय मानसिखौ देखायनांगोन आं हरजोबगोन आं खस्थ' मोनफानाय मानसिया सोर गासिबो हरगोन आं नांगौबा आंनिफ्रायनो थांथों आंनि पकेटनिफ्रायनो रानना हरबावगोन आं बे 2 लाखआथ' 2 लाख आरो आंनि पकेटनिफ्राय हरबावगोन आं मानसिखौ आं देखायनांगोन नैबे इलेक्सनाव खस्थ' मोनफानाय होननानै दे खोनाबाय अ दंलै गामियावनो दंलै दा मानसिफ्रा लेंहरबाय थादों आयु थोद मारै बिदि खालामो नोङो आं नोंसोरखौ मालाबा ना खालामदों नामा नों सासे प्रेसिडेन्ट जालायनानै इउथनि जोंनोथ' खोन्थाहरनो हायोमोन ना नोङो नोंसोर मालाबा ना खालामफिनदों नानि खोथा नङालै खामानियावथ' ना खालामा रावबो खोनाबाय दा बिदि जाबाय नोंसोरथ' खबर होआसै रावबो दे जेबो नङा दे बेफोरखौ बांद्राय नोंसोरखौबो मालाबाबो जों ना खालामखायाना आयु आरो बेफोरखौ माबा खालामनाङा बिदि नङालै बे एसे माबा सनजितमोनजों रायज्लायदो एसे आं सनजितमोनजों मानो रायज्लायनांगौ दे सोरनो सोना होखो दे डिक्लेयार खालामना नामखौ खोन्थाहरलाय आंनो आं लाबायलै आं लाबाय नों लाबाय मोनसे ओमफ्राय मोनसेया मोनसे गाला लाबाय गाला मोनसेया ओरै माबा मुस्लिमफोर लाहैबाय खावसे मुस्लिम सासेल' लांदों खावसे लाङाखै ओरै माबा लाबाय मा होनो जों लागोनि बै दाङ'रिया समिरन लाबाय मोनब्रै जाबाय दे आरो मोननैया दाङ'रिया दंसन लाबाय मोनबा थांबाय दे मोनसेया मोनसे जगेश लाबाय जगेशआ लिउदिफगर मेम्बारा बोरै मोनखो बे सिगां बे मेम्बार नङा
हो बे मेम्बारा बोरै मोनखो जाबायलै बे मेम्बारा बोरै मोनखो मा जाबायलै बे मेम्बारखा मारै मोनखो बेखौ ना मेम्बारफोरनोसो रानना हरदों बेखौ एबार मोनला बिसोरबो ओइ बिदि नङा बे कमप्लेन थांगोन फन रेकर्ड दंखायो हाजार होन मानिया आं बेखौ दे बे मेम्बारा बोरै मोनखो जगेशआथ' मेम्बार ना जगेशआ मेम्बार नङा मेम्बारफ्रा मेम्बारा बोरै बिदि मोनखो बेखारनि माबाखौ हो मेम्बारा बोरै मोनखो मा दे फालानो दे होनबा जायाना मेम्बारा बोरै मोनखो बेखौ गाइडलाइन दं बेहाय मेम्बारा मोननांगौ होननानै नङाबा नोंसोरो हजाय गोजौ रायज्लायहैफिनबावदो दे जाबाय जाबाय दे नोंनि रायलायनाया फाइनाल जाबायना गोजौ रायलायहैनांगौ ना रायज्लायदो दे गोजौ रायज्लायदो नोंनि रायलायनाया फाइनाल ना आंना बेनो दे